हेलो लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडियोआव नोंथांमोननो बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दङ होननानै। आंबो मोजाङैनो दङ बयनिबो अननायाव। स' लोगोफोर आं दिनैनि भिडियोखौ नैबेनि सायाव सावरायनो थाखायसो भिडियोखौ बानायनाय जादों। बेनो जाबाय इन्डियान पासपोर्ट। भिडियोखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोननियाव मोनसे खावलायनाय, आंखौ अन्नानै सापर्ट खालाम प्लिज। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार आरो लाइक आरो कमेन्ट खालाम, जाहाथे आङो जेब्लायबो गोदान भिडियो लाबोबाय थानो हानाय बायदि नोंथांमोननियाव। स' लोगोफोर दिनैनि भिडियोआ जाबाय इन्डियान पासपोर्टनि। मानो होनबा आंनाव गोबां लोगोफ्रा फेसबुकाव मेसेज खालामनानै सोंहरो, नोंदि गुबुन हादराव थांदों, नों इन्डियान पासपोर्टखौ बहा बानायदों, बहा एप्लाइ खालामदों, बेसेबां फैसा लादों, बेसेबां टाइम लादों आरो मा डकुमेन्ट्स लादों, बेखौ आंनाव गोबां लोगोफ्रा सोंहरो आरो। स' लोगोफोर आं बयनोबो मोनसे मेसेज लिरनानै रिप्लाइ खालामहरबाय थानो सम मोनाखै। ओंखायनो आङो बे भिडियोखौ लाबोनाय जाबाय बिथांमोननि थाखाय। आसा खालामो बे भिडियोआ नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जागोन। स' लोगोफोर भिडियोखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। लोगोफोर आङो इन्डियान पासपोर्टखौ एप्लाइ खालामदोंमोन गुवाहाटी पासपोर्ट सेवा केन्द्र अफिसाव, ख्रिस्टियान बस्तियाव। ओमफ्राय क'क्राझारावबो टेङापारायावहाय पासपोर्ट सेवा केन्द्र अफिस दं होननानै आं मिथिदों। आं नुवाखै आरो, ओमफ्राय क'क्राझारनि मानसिफ्रा मिथिगोन। आं एप्लाइ खालामदोंमोन गुवाहाटीयाव। ओमफ्राय लोगोफोर जेब्ला नोङो इन्डियान पासपोर्टखौ एप्लाइ खालामो, होमब्ला नोङो पासपोर्ट सेवा केन्द्र अफिसाव थांनांलायनाङा आरो। फार्स्टआव नोंनि जेनिखि खाथियाव अनलाइन दखान थायो, कम्पिउटार दखानफोर, बिथांमोननिफ्रायनो एप्लाइ खालामनो हायो। आरो जुदि रोङोबाथाय गाव हारसिंबो एप्लाइ खालामनो हायो। बियो बांद्राय गिदिर खामानि नङा आरो। जेब्ला नोङो इन्डियान पासपोर्टखौ एप्लाइ खालामो, बे टाइमावहाय नोङो 1500 फैसा फिस होनांगौ। आं बोसोरनै सिगां एप्लाइ खालामदोंमोन, बे टाइमावबो 1500 लादोंमोन फिसा। ओमफ्राय आं दहायबो चेक खालामदोंमोन, दासिमबो आंनि नुनाय मथेबा इन्डियान पासपोर्टनि फिसा 1500आनो। स' लोगोफोर आंनाव गोबां लोगोफ्रा सोंहरो दि एप्लाइ खालामनो नागिरदोंमोन, 4000 फैसा बिदों, 2000 बिदों, सोरबा बुङो 3000 फैसा बिदों होननानै। लोगोफोर इन्डियान पासपोर्ट एप्लाइ खालामनायाव जास्ट 1500ल'सो फिस होनांगौ। बेनो जाबाय इन्डियान पासपोर्टनि फिस। ओमफ्राय नोङो जाय दखाननिफ्राय नोङो एप्लाइ खालामगोन, बिथांमोना नोंनिफ्राय एसे एक्सट्रा लानो हागौ आरो एप्लाइ खालामथारनायनि 200-300फोर। स' नोंसोर मिलायलायनानै होलायलायबानो जाबाय। ओमफ्राय इन्डियान पासपोर्टनि फिसा जाबाय 1500। ओमफ्राय लोगोफोर जेब्ला नोङो इन्डियान पासपोर्टखौ एप्लाइ खालामो, आं जेब्ला खालामदोंमोन ना, बे टाइमावहाय आंनिफ्राय डकुमेन्ट्सआ भटार कार्ड, आधार कार्ड आरो आंनि लास्ट क्वालिफिकेसननि सार्टिफिकेटखौ लादोंमोन। मानो होनबा नोंनि इन्डियान पासपोर्टआ जेब्ला रेडि जायो, अब्ला नोङो पासपोर्ट अफिसाव थांनानै कालेक्ट खालामहैनाङा, नोंनि न'आवनो नोंनि पस्ट अफिसाव सफैगोन आरो। ओंखायनो नोंनि एड्रेसनि थाखाय बिसोरनोहाय नोंनि आधार कार्ड, भटार कार्ड नांगौ आरो नोंनि जोनोम डेट अफ बार्थनि थाखायबो बिसोरो लास्ट क्वालिफिकेसन सार्टिफिकेट बेखौ नांगौ आरो, जेराव नोंनि डेट अफ बार्थ थानाय। स' लोगोफोर ओमफ्राय बेलेग डकुमेन्ट्सबो बियो जानो हागौ, दायो आं मिथिया। आंनावहाय जा बिदों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानाय जाबाय आरो। ओमफ्राय लोगोफोर जेब्ला नोङो इन्डियान पासपोर्टखौ एप्लाइ खालामो, बे टाइमावहाय नोंनाव मोनसे अप्सन फैगोन जे नोङो अबे पासपोर्ट सेवा केन्द्र अफिसखौ नोङो सेलेक्ट खालामगोन। नोंहा जुदि गुवाहाटीखौ खालामोब्ला, गुवाहाटी पासपोर्ट सेवा केन्द्र अफिसखौ सेलेक्ट खालामोब्ला आरो मोनसे अप्सन फैबावगोन, नों अबे थारिखआव अपइन्टमेन्ट लाहैनो हागोन। जेनेबा गावसिनि अफिसा मा थारिखआव एभेलेबल थागोन, बिनि मथेयै नोंनो थारिखखौ होगोन आरो, गावसोरनो देखायखागोन। जेनेबा 20 तारिख, 22 तारिख, 21 तारिख बा 25 तारिख, जिखुनु आं एग्जाम्पल होबाय आरो। बे टाइमावहाय नों जुदि 20 तारिखखौ सेलेक्ट खालामबायबा, 20 तारिखनि अपइन्टमेन्टनि थाखाय नोंनाव मेसेज फैगोन आरो, जे 20 तारिखआव नोंहा 2टायाव, उमुक तारिखआव नोंहा 2टायावहाय अपइन्टमेन्ट दङ। एड्रेसखौबो होखायो, अबे एड्रेसाव, गुवाहाटीनि पासपोर्ट सेवा केन्द्र अफिस, ख्रिस्टियान बस्ति, उमुक तारिखआव, उमुक टाइमाव नोंहा फैनांगौ होननानै। ओमफ्राय जेनेबा नोंहा 2टायाव अपइन्टमेन्ट दंबा, 2टानि एसे सिगां थांबानो जाबाय। मानो होनबा जायफ्रा अपइन्टमेन्ट दं बिसोरखौल'सो बिसोरो सिङाव हाबहैयो, माखासेफ्रा सिङाव हाबनो मोना आरो। ओमफ्राय नोंनाव जे मेसेज फैदोंमोन आरो ना अपइन्टमेन्टनि थाखाय, बे मेसेजखौ नोङो सिकिउरिटिफोरनो देखायनांगौ, होमबासो नोङो सिङाव हाबनो मोनगोन आरो। स' लोगोफोर सिङाव जेब्ला हाबहैयो, बेयावबो जेबो सिन्था खालामनाङा। बिसोरो नोंनि फिंगार प्रिन्ट, मेगननि स्केन आरो नोंनाव फट' खेबगोन आरो नोंखौ। ओमफ्राय नोंनाव माखासे फर्मफोर होगोन, बे माखासे फर्मखौ नोङो फिलआप खालामनाय टाइमाव मोजाङै फिलआप खालाम, नोंनि नामफोरा मिस्टेक जानाङा। आरो नोङो इमेल आइडि, नोंनि जा इमेल आइडि होगोन, बे इमेल आइडिखौबो नोङो एकदम रोखा
लिर आरोना चेक खालामफाम आरो नों जाय कन्टेक्ट नाम्बारखौ होगोन बे कन्टेक्ट नाम्बारखौबो मिस्टेक होनाङा नङाबा नोंहा जेबो माने माहा मा जाखो जेबो खौरां मोननाय नङा आरो जेबो बुजिनानै मोननाय नङा मा जाखो होननानै ओंखायनो नोङो इमेल आइडि आरो कन्टेक्ट नाम्बार नोंनि नाम साम मोजाङै एन्ट्रि खालाम आरो मिस्टेक जानाङा ओमफ्राय नोंनाव जेब्ला फर्म फिलआप खालामगोन बे टाइमावहाय नोंनावहाय सोंगोन आरो नोङो इन्डियान पासपर्टनि थाखाय कभार लागोन नामा कभार लाबाबो जायो लायाबाबो जायो बे नोंनि सायाव कभार लाबा माने 500 थाखा एक्सट्रा लायोमोन खोमा ओमफ्राय बिसोरो पासपर्ट अफिस सिङाव नोंनिफ्राय आरो एक्सट्रा फैसा लाया जाय नोङो इन्डियान पासपर्ट एप्लाइ खालामनायाव नोंनिफ्राय 1500 लादों बेनो इन्डियान पासपर्टनि फिस बेखौ नोङो होथारनांगौ आरो अनलाइन पेमेन्ट खालामनानै ओमफ्राय सिङावहाय बिसोर नोंनिफ्राय फैसा लाया जास्ट नोङो जुदि इन्डियान पासपर्ट कभार नांगौ होननानै बुङोबा होमबासो नोंनिफ्राय एक्सट्रा फैसा लागोन आरो ओमफ्राय लोगोफोर बेखिनिल' एप्लाइ खालामनाया जेबो सिन्था खालामनाङा ओमफ्राय एप्लाइ खालामनानै जोबजोबबाथाय सानथाम सानब्रैसोनि उनाव नोंनियाव मेसेज फैगोन आरो इन्डियान पासपर्ट सेवा केन्द्र अफिसनिफ्राय जे नोंनि एप्लिकेशना साक्सेसफुल जाबाय आरो नोंनि एप्लिकेशनखौ दायो जोङो नोंनि थानायावहाय फाथायहरनाय जाबाय जा जगाजग खालामनांगौ दायो नोंथांनि थानाजोंहाय जगाजग खालामदो लिंक खालामदो होननानै नोंनाव मेसेज फैगोन बे मेसेजआ फैबाथाय ओमफ्राय पुलिसफोरा नोंनियाव भेरिफिकेशन खालामनो थाखाय थांगोन आरो नों मानि थाखाय इन्डियान पासपर्ट एप्लाइ खालामदों नों बहा थांनो नागिरदों बेखौ नोंनाव सोंगोन आरो भेरिफाइ खालामगोन स' लोगोफोर जुदि नोङो इमारजेन्सि एसे थाबैनो जुदि नांगौबा नोङो थानानि मानसिफ्रा नोंनाव माला थांनानै भेरिफाइ खालामहैगोन बेखौ नेबाय थानांलाया आंथ' बिदिनो खालामदों आरो जा आं एक्सपिरियेन्स बेखौ खोन्थागासिनो नोंथांमोननो आं थानायाव डाइरेक्ट फैनानै रायज्लायफैदों आंनो माने एसे इमारजेन्सि नांगौ जादोंमोन नालाय एसे थाबैनो आं इन्डियान पासपर्ट एप्लाइ खालामदोंमोन ओमफ्राय अलरेडि आंनावहाय बे मेसेजआ फैबाय नोंथांमोनावहाय माने थांनाय सप्तायावनो माने एप्लिकेशना आंना नोंथांमोनाव दंफैयोसै स' नोंथांमोना दासिमबो आंनावहाय भेरिफिकेशननि थाखाय थाङाखै स' आंखौ अननानै थाबैनो आंनो क्लियारेन्स खालामनानै हर जाहाथे आं इन्डियान पासपर्टखौ थाबैनो मोननाय बायदि होननानै नोङो थानायाव थांनानै मोजाङै रायज्लायहैयो होमबानो बिसोरो बुजियो आरो नोंनि प्रब्लेमखौ मानो होनोबा जुदि नोंनो जुदि थाब नांगौबा ओमफ्राय नों थानायाव फैनानै जगाजग खालामफैयाबा बिसोरो गावसोरनि टाइम बायदि थांगोन आरो गावसोर जेब्ला टाइम मोनो होमब्ला नोंनाव थांनानै माने भेरिफाइ खालामहैगोन स' नों जुदि नेनो हायाबा इमारजेन्सि नांगौबा फैनानै मोजाङै रायज्लायफैयो आरो थानायाव आं बिदिनो खालामदों आरो ओमफ्राय थानानिफ्राय जुदि नोंहा जुदि थानाजों लोब्बा थानाय जेबो केस बिदि जेबो गाज्रि रेकर्ड गैयाबा जेबो सिन्था खालामनाङा बिसोरो थाबैनो नोंनो क्लियारेन्स हरगोन स' नोंनि क्लियारेन्सआ जाखांबाथाय नोंहा मेसेज फैगोन आरो जे नोंनि थानानिफ्राय क्लियारेन्सआ जाबाय क्लियार जाबाय होननानै मेसेज फैगोन इन्डियान पासपर्ट सेवा केन्द्र अफिसनिफ्राय नोंनाव मेसेज फैखांबाथाय नोंनि पासपर्टआ माने क्लियारेन्सआवसो माने थाबथायो आरो पुलिस भेरिफिकेशनावसो ओमफ्राय बेयो जुदि गासिबो क्लियार जाजोबबाथाय नोंहा जेबो सिन्था खालामनांला साननै सानथामनि उनावनो नोंनावहाय आरो इन्डियान पासपर्ट अफिसनिफ्राय मेसेज फैगोन जे नोंनि पासपर्टआ माने रेडि जाबाय आरो प्रिन्ट खालामनो थाखाय रेडि जाबाय बिदि होननानै ओमफ्राय गासिबो मेसेज फैबाय थागोन आरो नोंनाव आपडेटआ ओमफ्राय नोंनि जुदि क्लियार जाजोबबाथाय नोङो इन्डियान पासपर्ट अफिसाव थांनानै खबर लाहैनाय नांलायलायला नोंनि पस्ट अफिसाव नों खबर लादो आरो नोंनि मेसेजआव फैखांबाथाय रेडि जाबाय होननानै मेसेज फैबाथाय नोङो पस्ट अफिसाव खबर लाबानो जाबाय पस्ट अफिसनिफ्राय माने पस्ट अफिसावसो सफैगोन नालाय नोंनि पासपर्टआ ओंखायनो एसे माने नोंनि पस्ट अफिसजों जगाजग खालामबानो जाबाय आरो स' बेखिनिल'सो इन्डियान पासपर्ट एप्लाइ खालामनाया आंनि लोगोफ्रा माने गोबां कनफिउसमोन आरो आंनाव सोंहरोमोन स' लोगोफोर जायफोरा माने इन्डियान पासपर्ट एप्लाइ खालामनो थाखाय कनफिउस जानानै दंमोन आं बिथांमोननि थाखाय बे भिडिअखौ लाबोबाय आसा खालामो बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय हेल्पफुल जागोन लोगोफोर इन्डियान पासपर्ट एप्लाइ खालामनो थाखाय इसिबां फैसाबो नाङा आरो इसिबां टाइमबो लाया स' सोरबा माने जायफ्रा इमारजेन्सि नांथारगौ बिसोरो थातखालाव एप्लाइ खालामो थातखालाव एप्लाइ खालामबा माने फिसा बारा जायो आरो दायो बेसेबां जानानै दं आं मिथिया ओमफ्राय आंनि मथेबा थातखालाव एप्लाइ खालामलायाबाबो जायो मास मोनसेनि गेजेरावनो माने इन्डियान पासपर्टआ माने रेडि जानानै फैखायो आरो जुदि नोंहा थानाजों रिलेटेड जेबो गाज्रि रेकर्ड गैयाबाथाय थाबैनो जायो आरो मानो होनबा क्लियारेन्सआवसो थाबथायो आरो इन्डियान पासपर्टआ नोंना रेडि जानो थाखाय स' आं जेरै खोन्थादों नोंथांमोननि सायाव आसा खालामबाय जे बे भिडिअआ हेल्पफुल जागोन होननानै
स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोब्बाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमनिबो सायाव ने रोजा रोजा थेंक इउ हामबायसै बाय बाय